हेलो दोस्तों, कैसे हो? तो आज हम जा रहे हैं दतमा। दा दतमायाव सोलिगासिनो दङ एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा। दा बेयाव जों बेरायनो थांनो नागिरदों। बासुगावसिम मोनफैबाय, फेमिलि दङ ओरैनो। ओमफ्राय बासुगाव मोनफैबाय। दा बासुगावआव रेल गेट बन्द जादों, दा बेयावनो दंथ'यो। दा दान्दिसे समनि उनाव रेल गेट खुलियोब्ला जोङो स्टार्ट खालामसिगोन। ट्रेन फैबाय, क'क्राझार मोनफैबाय। हाबनो गोनां गैयामोन क'क्राझार टाउनाव। एसे फैसा बख'बाय, एटिएमआ ओरै मोखांनिया फैसायानो गैयामोन। गौरां बारनानै जोङो चन्द्रपारा मोनफैबाय। दा बेयाव मोनसे बिसोरो गेट बानायना होदों नै, मोजां नुदों गेटखौ। आलानि बाथाबारि थांनाय लामा बेयो, बिराद मोजां जाबाय लामाया। बिराद भिर लामा। क्या होगा भाई? Salary lang dyan, hay. This is the parking area, general vehicle parking. General vehicle. सफैबाय जोङो, गारि पार्किं खालामबाय। मोजां मोनदों पार्किंखौ मोखाङावनो खालामनो मोननानै। दा ओंखारलांनायाव इजि जागोन, सहज जागोन। কি বাল করবা দাও সাইডে থাকি एक्जिबिशन नायनो नागिरदोंमोन, दसे बन्द खालामथ'दों। ओरै मेइन पेन्डेल जेराव अपेन सेसन जादों, गेवलां मेल जादों, बेयाव मानसि एसे खम जादोंनो। बेनि थाखायनो एक्जिबिशनखौ एसे बन्द खालामथ'दों। ओंखायनो दा जोङो नेनानै थाथ'बाय एक्जिबिशनाव हाबनो थाखाय। उन्दै लानानै फैनाय, बांद्राय गोबाव थानोबो हानाय नङा, हाद्रि दं बिरादनो, गगा मोनगोन। अभार क्राउडेड जाबाय, एक्जिबिशनावबो हाबनो मोनासै, टिकेट लानांलायगौ। एथ' भिरावसो टिकेट दानबावनो। थांसै, उफाय गैला। धिर बिलाव बेरायहैसै जोङो। जोंनि दिनैनि एबसुनि कनफारेन्सआव थांनाया फ्लप जाबाय। बिराद मानसि, ओमफ्राय हाद्रियाबो अयथासार। ओमफ्राय जे समाव जों सहैदों बे समाव माबाखौ मा होनो एक्जिबिशन नायनो सानदोंमोन नालाय, एक्जिबिशनखौ बन्द खालामनानै दोनथ'दोंमोन। नुनो मोननाय जायासै। ओरै गथ'आबो एसे गाबहां माहां खालामबाय, ओंखायनो जोङो ओंखारबोफिनबाय थाबैनो। दा जोङो धिरबिल फारसेसो दावखोबाय, दसे बेयावनो ओरैनो टाइम पास खालामनानै न'आव थांनोसै। मा होनो, बुंदो माबाफोर। बुंबावनो सौहैथोंसैल'। नुबाय, जिखिनि नुनांगौखौ नुनानै फैबायना मालाय। दे गेलेदो। गारिया नै बाहाय पार्किं। बाबा नों दुद्रुनो हायालै। काम बेक। गोलैगोन। हाद्रिया। नों बेखौ बोरै गाखोनांगौ थेफाफानो गोजौ। Go slowly. नों गेलेबावनोमोन। दा गेलेगोन ना र', जों दैखौ नायग्रोनो ना। ओरै बिलो दं, बेखौ नायग्रोदो। दै दङ, ओइ मोसौबो दङ। दै दङ। Are you happy? Are you happy to be here? मा थाबोखो? लासै थां दादाजों। गलांगोन दे, दैयाव गलांगोन।
दिप्लाइनि फेमास ब्रिजआ नैबेनो बेखौबा नायनो हाजार हाजार मानसि फैयो माथो बोरायथारबाय गब्लंबाय बे थखथा जाबनायाबो फोननानै गब्लंजोब्बाय ओरै दं आंनि बुरि बिदि बेरायनो मोनबाल' फुरथि स्टार्ट जानायाथ' बिराद गोबावसैलै नावफ्राबो बेलथायनानै दंजोबो अच्छा घूमने के लिए बारा बिराद मोजां बार बारदों बिराद मोजां नुगोना नुवा केमेरायाव साल बिलाइफ्रा नै दासो रोदोमहांदों आखाइ सुनो गाबगासिनो थ' मैला आं मेंनानै गारि सिङावसो जिरायनानै थाबाय ओमफ्राय फिसाला सानैया ओरै गेलेनो जिद खालामगासिनो गेलेथोंसै दसे ओमफ्राय बिमायाथ' रिल्स बानायनो नाजागासिनो गान खोनासंगासिनो नै फिसाला सानैया थांबाय ओमफ्राय गावहा ओरै फैबाय बेबा मा जाखो घटनायाबा साइसबो नुयो मानसिखौ एसे नानिखा जादेरबायना ओंखायनो रागाजों ओंखारलायलाङो दा जाबाय बेलासिनि 4:24 दिप्लाइनिफ्राय थांनो ओंखारफिनबाय जोङो गारियाव गाखोबाय सासे रिल्स बानायदोंमोन नै गाखोबाय बेबो खालि रिल्स बेसे खामायगोन सान नोङो सोरलाय जाय हक ओरै बङाइगावजों ओंखारलांनोसै जोङो धृतिमाना चाउमिन जानो मम' जानो थाथ'फैबाय बानायगासिनो दाबो माबायाखै रेडि जायाखै मम' लाबोआखै ओंखाम उखैबाय बेरायनो सासे जानो लुगैनाय बोरैबा जाजोब्बाय नै दे जादो का noodles. This is my coffee.